हैप्पी बर्थडे टू यू जी, केक शेक है तो फिर बुलाओ जी, ऐसे ही तुम बुढ़े होते रहोगे, हमको उससे क्या मतलब बताओ जी। Guys, नोंथांमोनखौ सिमनिफ्राय बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। केकखौ बानायनो हाबाना दे 이씨로 어르면 소kulangnya 이거는 दे थुनलायनो इसे हरदो हानानै दे आब'नो इसे हरदो 하나는 라리 해나네. 어른 씨 आने जाबो 작은 데 얼마나 작은 걸 알아 जायासै हर 그토나 ओइ हेनानो हराखैनो 뭐 다그 희네야는 Birthday to you, Vivek. रोजाबाय नै हाखांबाय लाजाला मा खानायाव माबायदि नागिरदों गस्लायाव नै सिंग्रा भुजिया